बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिनि बारहावाया बारबोनो हमदोंसै। नंगौ, बे समाव रायजो नाङैनो पिपल्स पाल्सनि मोनदांथिखौ फोसावनायनि उनावनो बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिनि बारहावाया बारानिफ्राय बारा बारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जाय पिपल्स पाल्सआ बिसायख'थिनि 3 दान 4 दाननि सिगांनो मोनफ्रोमबो रायजोनि हादरनि मोनफ्रोमबो रायजोनि बिसायख'थिनि सिगांग्रो मोनदांथिखौ फोरमायनाय जायो। थिग बेबायदिनो आसाम विधानसभा बिसायख'थिनि 3 दान सिगांनो बे समाव पिपल्स पाल्सनि रिपर्टनि बायदिब्ला आसामाव 3थि खेबनि थाखाय जानो थांगासिनो दङ एनडिए सरकार आरो 2थि खेबनि थाखाय आसामाव गिबि मन्त्रि महरै जानो थांगासिनो दं डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। पिपल्स पाल्सनि रिपर्ट बायदिब्ला सीएम चइस हिसाबै गिबियावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा 2थि खेबनि थाखाय बे समाव रायजोआव जानो थांगासिनो दङ होननानै बे समाव पिपल्स पाल्सनिफ्राय रिपर्ट होदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बे बाराव 2थि खेबनि थाखाय फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्त्रि जानो थांगासिनो दं। आरो बे समाव पिपल्स पाल्सआ रिपर्ट होदों बीजेपी दोलोनिफ्राय 69निफ्राय 74 बियाबाव देरहागोन, कंग्रेसनिफ्राय 25निफ्राय 29 बियाबाव देरहागोन आरो एजेपि राजखान्थि दोलोआ देरहागोन 8निफ्राय 11 आरो बिटिसिआव गासै 15 बियाब दं। बे 15 बियाबनि गेजेराव बिपिएफ राजखान्थि दोलोआनो गोबां मोननायखौ बे समाव पिपल्स पाल्सआ दिन्थिदों। पिपल्स पाल्सनि बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ बे समाव बिटिसि ओनसोलाव बियाब थानायनि गेजेराव 8निफ्राय 10 बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ देरहानो थांगासिनो दं आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 0निफ्राय 2 बियाबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ देरहानो थांगासिनो दं होननानै बे समाव पिपल्स पाल्सनिफ्राय सिगांग्रो मोनदांथिखौ बे समाव दिन्थिनाय जादों। आरो एआइइउडिएफनिफ्राय 0निफ्राय 2, रायजो दलनिफ्राय 1निफ्राय 2, एजिपिनिफ्राय 0निफ्राय 1 आरो सिपिआइनिफ्राय 0निफ्राय 1 आरो आदार्सआ 0निफ्राय 1 बेबायदि दिन्थिदों। पिपल्स पाल्सनि बायदिब्ला बिटिसिनि 15 बियाबनि गेजेराव बिपिएफ राजखान्थि दोलोआनो 8निफ्राय 10 बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ देरहागोन। जाय पिपल्स पाल्सनि रिपर्टआ मोनफ्रोमबो हादोराव दिन्थिनाय जायो। जाय हादरनि मोनफ्रोमबो रायजोनि बिसायख'थिफोराव बे पिपल्स पाल्सआ सिगांग्रो मोनदांथिखौ दिन्थिबाय थानाय जायो। जाय पिपल्स पाल्सआ बिसायख'थिनि सिगां 2-3 दाननि सिगांनो बिसायख'थिनि सिगांग्रो मोनदांथिखौ बिथांमोना फोसावनाय जायो। आरो थिग बेबायदि आसाम रायजोनि जा बिधानसभा बिसायख'थि बे बिसायख'थिया गेजेराव आरो दान 2-3ल'सै। बेनि सिगांनो पिपल्स पाल्सनि रिपर्ट बायदिब्ला फिन 3थि खेबनि थाखाय रायजोआव जानो थांगासिनो दङ एनडिए सरकार आरो 2थि खेबनि थाखाय सीएम जानो थांगासिनो दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय 15 बियाबखौबो लानानै पिपल्स पाल्सनिफ्राय बे समाव रिपर्ट दिहुननाय जादों आरो बे रिपर्ट बायदिब्ला बिटिसिनि 15 बियाबनि गेजेराव 8निफ्राय 10 बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ 8निफ्राय 10 बियाबाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ देरहानो थांगासिनो दं आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ जाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थिनि दोलोआ 0निफ्राय 2 बियाबाव देरहानायनि रिपर्ट दिन्थिदों। पिपल्स पाल्सनि बायदिब्ला बे समाव फिन फोरमायबावदि आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दान दंसै आरो बे आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै रायजोआव दायो बिसायख'थिनि बारहावाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थेयाबो बे समाव बारानिफ्राय बारा जालांनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया नायलांदो बिदिब्ला पिपल्स पाल्सनि रिपर्ट बायदिब्ला माबे राजखान्थि दोलोआ एनडिएआ बेसेबां देरहागोन आरो माबे राजखान्थि दोलोआ माबे बेसेबां देरहागोन बेखौ नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि एबा फुल प्लेटनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो।